3 তারিখ সেপ্টেম্বর 2020 जों दिनै आरो त्रिपुरा हास्टेनि गदर बाय अर्थात राज्यपाल बाय कक सामान्य फाइका এবং जोंबोना डेपुटेशन बरखा उनका डेपुटेशन जों मनो कक फाइका जे ताबु थानाय 18 तारिख मेनि सिमी आरो जोंनि जिल्ला परिषद प्रशासन नियुक्त फाइका मन नियुक्त थाय माने बिनि मेयर हयथ' 6 मासि किन्तु आबनि बागै जों नखा अमनि बिसिङाव जों निर्वाचन खायहांगाय भोट नायहांगाय जोंनि समस्त एरिया राजानि उन्नयनमूलक सामुं दाबो मथाक जाख्रिङै दंखा ओमफ्राय आबनि बागैनो जों दिनै हास्ते हापांनो मकं साका जे दायथि दायथि अमनि बिसिङाव যদি निर्वाचन खायहांगाय भोट खायहांगाय खुब जागबनाय এবং जोंनि एरियानि सामुं हुमुंराव दायथि दायथिखे अग्रसरनाय अर्थात बसखांदिगा आवनाय अन्यदिके जों आरो ताबुक जोंनि कोनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ गै इलेक्टेड कोनो रिप्रेजेन्टेटिभ गै आपन बागै सामुं हुमुंराव गाहामकै ताङै मिया जिहेतु सारा भारतबर्ष एमनकि पृथ्वीयावनो पेन्डामिक ङै दङ हमनि बिसिङावनो भारतनि निर्वाचन कमिसन म गाइडलाइन रैखा निनि स्थानीय निर्वाचन फानथों निनि पुरसभा निर्वाचन फानथों निनि विधानसभा निर्वाचन फानथों किंबा हमनि बिसिङाव दङ साधारण निर्वाचन जरि दंखा किंबा उपनिर्वाचन दंखा किन्तु निर्वाचन कमिसन गाइडलाइन रैखा आबो बाय ताबुगर जिल्ला परिषद बनि साधारण निर्वाचन खालामनो आपन बागै जों बनो कयखा जायति जायरिके निर्वाचन खायना बागै के बमन आशा सेखा आं स्टेट गभर्नमेन्ट परिषदके डाइरेक्शन रैनाय अमन जाहाथे रायजो खालामथों अमनि बागैनो गसि कक सालायनो अपायसा बिसिनि दिन कक सालायो परिष्कार आशा रैखा जे आं रायजो जायतिके स्टेट गभर्नमेन्ट दागिनाय गोसोनो ओमफ्राय एडिसि इलेक्शन सायसुंना लरिनाय ना जे एलायन्स दं माने आबो तिनि जुद्धर मरखा खायनो नंगौ ठीक दङ जिहेतु 2018 निर्वाचनाव जों जुट खायनाय आसन दफा खायनाय निर्वाचनाव प्रचलितनि खायखा जे ताबुक जों मंको बरकजोंनो फ्री हेन्ड केरना नक अर्थात तिनि जे ताबु जुट सरि विधानसभानि जे निनि सीट किंबा आसन समझौता खालामनो थांखिनि जे कग्रमान যদিও आबो अलिखित कोनो एग्रीमेन्ट अलिखित आबो कोनो सैजाक्रै हाइपनो बरकजोंनो कक सामान दङ जोंनो फ्री हेन्ड केरनाय अर्थात आथाय चाथायसन खालायनाय मटेके कग्रमान दङ किन्तु ताबुक जों जो धर्म रक्षा खालामनो थांखिनि जों मेक्सिमाम सिटिं हांखौ हयथ' जरोङै मानो ओंनि हांगाय जों आबो एकक प्रतिनिधिना खायनाय मुटै जों चिनि एडिसि इलेक्शन सिगां जे दाबो टेरिटरियेल काउन्सिल ना माने आबो ओंनाय जा आबो ताबुक पेन्डामिकनि कारणे हयथ' भारतबर्षनि ताबुक निनि पार्लियामेन्टनि अधिवेशन आसुक मैया अब हयथ' सिगां ओंनानि सम्भावना गरै जिहेतु आरो अब निनि 125तम 66 संविधान संशोधन खायमानि आबनि मुखो तैसि खायनो नांगौ आरो ताबुक जदि निनि लोकसभा राज्यसभा अधिवेशन खांखैथ' अब कानाय जे काया कायनो मानो आबनो गताव आबनो सिगां हयथ' निनि त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिलि बन जत सीट किंबा जत आसन संख्या दं आबो इंगिया नों मानो ताबो आबोथ' हयथ' जों हमनो आसा खालामो जे 28 सीटआथ' निर्वाचन